लोगोफोर गासैखौबो बरायफिनबाय एके प्रडाक्शन इउटुब चेनेलसिम दिनै नोंथांमोननि सायाव लानानै फैदों गोबां भिउवार्सफोरा आंखौ खावलायदों केन्डेल स्टिकनि सोमोन्दै मोनसे भिडिअ बानायनो थाखाय स' दिनै नोंथांमोननो आङो मोननै केन्डेल स्टिक लानानै फैदों ओरैबायदि मोननै पावारफुल केन्डेल स्टिक स' बे केन्डेल स्टिकखौ नोंथाङा बाहायनो रोङोब्ला गोबां प्रफिट खालामनो हागोन किन्तु आं गिबियावनो डिसक्लेमार होखायो शेयार मार्केटाव गिबियाव गियान लाग्रा हसियानो नोंथाङा ट्रेडिं खालामनो नाङा मानो होनोबा शेयार मार्केटा बहुत रिस्की जिनिस बियो नोंथाङा गियान लायाब्लासिनो शेयार मार्केटाव ट्रेडिं खालामनानै प्रफिट देखांनो मालाबाबो हाखाथारा सानसे साननै नोंथाङा आन्दासावनो जुवा बायदि ट्रेडिं खालामनानै प्रफिट जानोबो हानाय नाथाय नोंथाङा फाइनेलि थांजाजोबगोना रोखा स' बेनिखायनो नोंथाङा गिबियावनो शेयार मार्केटाव जानला मानला सोलोंग्रा हसियानो फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो नाङा एबा ट्रेडिं खालामनो नाङा आरो नैबे भिडिअखौ आङो जास्ट लार्निं पारपसनि थाखायसो बानायनाय जादों रावखौबो ट्रेड लाहोनो थाखाय आङो बे भिडिअखौ बानायनाय जायाखै स' गिबियावनो नोंथांमोननो आङो बुजायग्रोनो नायदों स' नोंथांमोना मिथिखायोब्ला आंनि भिडिअखौ नायाब्लाबो जागोन बेयो मिनिंलेस जागोन नोंथांनि थाखाय नाथाय नोंथाङा जुदि केन्डेल स्टिकनि सोमोन्दै बेसिक नलेज गैयाब्ला आं नोंथांनो केन्डेल स्टिकनि बेसिक नलेज होनो नागिरदों आं नोंथांमोननो दिनै मोननैल' केन्डेल स्टिकनि सोमोन्दै बुजायगोन माखासे केन्डेल स्टिक दङ आं स्टेप बाय स्टेप समजों गोरोबनानै नोंथांमोननो गासैबो केन्डेल स्टिकनि गियानखौ होनो नाजागोन स' गिबियावनो नोंथाङा केन्डेल स्टिक नैबे केन्डेल स्टिकखौनो गिबियाव बुजिग्रोनांगो बे केन्डेल स्टिकफ्रा मा बुजायो बेनि ओंथिया मा गिबियावनो आङो बेखौनो नोंथांमोननो बुजायग्रोनि नोंथांमोना हाखु दाखु खालामनो नाङा एकदम ग्रोब ग्रोब नोंथांमोना सोलोंनो हागोन ग्रोब ग्रोब नोंथांमोना सोलोंनो हागोन टेनसन गैया बेयो माने हाखु दाखु सोलोंनायबो जिनिस नङा नाथाय ग्रोब ग्रोब सोलोंगोन आरो पुरा रोंखालांगोन नोंथांमोना केन्डेल स्टिकखौ नोंथांमोना नैबायदि मोनगोन स' बे केन्डेल स्टिकआ नोंथाङा नुदों नैबे आंनि कलम हमनायखौ नैबेखिनिखौ बुङो बडि बेखिनिखौ बुङो बडि ओमफ्राय नैबे लान्जायखौ बुङो आपार शेडो एबा उइकबो होनना बुङो उइक ओमफ्राय नैबे सिंनिखिनिखौ बुङो लवार शेडो एबा बेखौ उइकबो होनना बुङो लवार उइक एबा नैबे जाबाय नाबा लवार उइक नैबे आपार उइक बेनिफ्राय नैबेयाव हमना ला नैबे गोथां आं नोंथांमोननो मोनसे बरियानैयाव सावगारिखौ आखिनानै बुजायनो हमना ला नैबे ग्रीन केन्डेल स्टिक अब्ला बियो जुदि ग्रीन केन्डेल स्टिकब्ला एक सेकेन्ड नोंथांमोननो आङो बरिया बुजायगोन नोंथांमोना दिननिफ्राय बिनि गियानखौ बरिया बुजि मोनगोन आरो दिनैनिफ्राय एकदम प्रब्लेम नोंथांमोना केन्डेल स्टिकखौ नायखांनायाव फरायखांनायाव नोंथांमोना दिनैनिफ्राय प्रब्लेम जानाय नङा दा नैबेखौ नाय नैबे हमनानै ला आं गोथां खालामनो दै गोथां हमना ला नैबे गोथां केन्डेल स्टिक आरोखि गोथां गाबनि केन्डेल स्टिक बेयो गोथां गाबनि केन्डेल स्टिक अके बेयो गोथां गाबनि केन्डेल स्टिक बा मार्केट प्राइसआ नैबेखिनियाव ओपन जानानै दा नोंथांमोना बुजिबाय नैबेखिनिखौ बडि होनना बुङो नै सानिखौ आपार उइक आरो नैबे सिंनि नैबे लान्जायखौ लवार उइक दाना बेनि ओंथिया मा बुजियो नैबे गोथां केन्डेल स्टिक नालाय गोथां केन्डेल स्टिकआ नैबेयाव मार्केटनि प्राइसआ ओपन जादों मार्केट प्राइसआ बेयाव ओपन जानानै गाहायसिम थांदों बियो लवेस्ट नैबेसिम थांदों बियो लवेस्ट बेसिम बियो ल' मारिदों बेनिफ्राय मार्केटआ ओरैबायदि गोजौआव थांफिनदों बियो आं कलमखौ गोसोम लानि ओरैबायदि गोजौआव थांफिननानै बियो नैबेसिम थांदों बियो गोजौसिम एसे कलमखौ गिदिर लानि आङो नैबेसिम गोजौ थांदों बियो बेनिफ्राय एसे गोलैनानै नैबेयाव क्लोज जाफिनदों बियो दा नैयाव बुंनाय बायदि नैबे जेनेबा बियो गोजा केन्डेल स्टिकनि बुंनाय जादों बियो नैबे गोथां जुदि केन्डेल स्टिक बा बियो जुदि गोथां केन्डेल स्टिक बा नैबेयाव ओपन जादों मार्केट प्राइसआ बेनिफ्राय बियो सिङाव थांदों नैसेबां हाइएस्ट लवेस्ट बेसिम थांदों बेनिफ्राय मार्केटआ गोजौसिम थांदों ओरैबायदि हाइएस्ट नैबेसिम थांदों ओमफ्राय इसे गाहायाव फैनानै मार्केट प्राइसआ 5 मिनिट बा जायखिजाया जि टाइम होनानै लाया मानो बे टाइमनि गेजेराव नैबेयाव मार्केटआ क्लोज जादों ओमफ्राय नेक्स्ट हमना लानाय मोनसे गोदान मोनसे केन्डेल स्टिक
सोमजिलायनोसै आरोखि गोदान मोनसे केन्डेल स्टिक ओरैबायदि सोमजिलायबाय आरोखि हमनानै लादे नैबे मोनसे गोथां केन्डेल स्टिक जालायबाय आरोखि बे मोनसे गोथां केन्डेल स्टिक जालायबाय जेनेबा बरिया क्लियार बुजायगोन आङो नोंथांमोना बुजि मोनखागोन बेयो मोनसे नेक्स्ट केन्डेल स्टिक क्रिएट जालायबाय आरोखि नेक्स्ट केन्डेल स्टिक क्रिएट जालायबाय हमना नैबे 5 मिनिट्सनि केन्डेल स्टिक बियो 5 मिनिट्सआव मोनसे केन्डेल स्टिक क्रिएट जायो मिनिटखौ नोङो गावनि गोसो बायदि खालामना लानो हायो आं 5 मिनिट्सनि केन्डेलखौ हमनानै लाबाय ओमफ्राय नैबे ओंथिया मा बुजायदों जेनेबा बिनि ओंथिया बुजायदों नैबे मोनसेया नैबे क्लोज जाबायना फार्स्टआव नैबे ओपन जादोंमोन ओमफ्राय लवेस्ट नैबेसिम थांदोंमोन ओमफ्राय आरो सायाव थांफिनना हाइएस्ट नैसिम थांफिनदों ओमफ्राय इसे गाहाय फैनानै नैबेखिनाव क्लोज जादों आरोखि ओमफ्राय नेक्स्ट 5 मिनिटआव नैबेखिनाव ओपन जादों आरोखि थाब बारबोदों प्राइसआ ओमफ्राय बेयाव ओपन जादों बेनिफ्राय लवेस्ट मारिदों नैसिबां ओमफ्राय आरो गोजौआव थांफिनदों मार्केट प्राइसआ आरो गोजौआव थांफिनदों ओमफ्राय इसे गाहाय फैफिनदों नैबेसिम ओमफ्राय नैबेयाव क्लोज जादों आरोखि ओमफ्राय हाइएस्ट नैबेसिम मारिदों आरोखि स' बे जाबाय केन्डेल स्टिकनि मिनिं ओमफ्राय दाना जुदि गोजा केन्डेल स्टिकबा इसे उल्था जायो आरोखि हमना ला नैबे गोजा रेड कालारनि केन्डेल स्टिक आरोखि दाना रेड कालारनि केन्डेल स्टिकआ माबायदि बियो गोथां केन्डेल स्टिकनि इसे उल्था आरोखि गोथां केन्डेल स्टिकनि इसे उल्था बियो गोथां केन्डेल स्टिकनि इसे उल्था बियो माबायदि उल्था आं दाना बेखौबो बुंलायनोसै दाना गोथां केन्डेल स्टिकनि बेलायाव नैबेयाव मार्केटआ ओपन जादोंमोन बेयाव ओपन जादों बेनिफ्राय नैबेयाव क्लोज जादों आरोखि गोथां केन्डेल स्टिकनि बेलायाव बे किन्तु गोजा एबा रेड कालारनि केन्डेल स्टिकनि बेलायाव नैबेयावसो ओपन जादों बेयाव ओपन जानानै हाइएस्ट नैबेसिम थांदों ओमफ्राय लवेस्ट ओरै नैबेसिम फैदों ओमफ्राय इसे गाहायाव थांनानै नैबेखिनाव क्लोज जादों आरोखि मार्केट प्राइसआ क्लोज जादों ओमफ्राय हमनानै ला नेक्स्ट गोजा गाबनि केन्डेल स्टिक क्रिएट जालायनोसै आरोखि नैबे नेक्स्ट गोजा गाबनि केन्डेल जानोसै आरो नैबे नेक्स्ट गोजा गाबनि केन्डेल स्टिक क्रिएट जालायबाय आरोखि नै नेक्स्ट गोजा गाबनि केन्डेल स्टिक क्रिएट जालायबाय अब्ला दाना बेनि ओंथिया मा जालायखो एखे दहायनि बायदिनो माबायदि जाखो होनबा बेनि ओंथियाबो जाबाय मा तारमाने नैबे फार्स्ट केन्डेल स्टिकखौ नाय फार्स्ट रेड केन्डेल स्टिकआ मार्केट प्राइसआ नैबेयाव ओपन जादों ओमफ्राय नैबेसिम हाइएस्ट थांदों ओमफ्राय लवेस्ट नैबेसिम फैदों ओमफ्राय इसे गोजौ थांनानै नैबेखिनाव क्लोज जादों आरोखि ओमफ्राय 5 मिनिट्सनि उनाव नेक्स्ट केन्डेल स्टिकआव मार्केट प्राइसआ स्पिडआव खारनानै नैबेखिनाव ओपन जादों आरोखि बेखिनाव ओपन जानानै एसे गोजौआव थांनानै एकदम गाहायाव नैबेसिम फैदों आरोखि नैबेसिम फैदों लवेस्ट बेसिम फैदों ओमफ्राय एसे गोजौआव दावखोनानै नैबेखिनाव मार्केटआ क्लोज जादों आरोखि स' बे जाबाय केन्डेल स्टिकनि ओंथि स' नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बे जाबाय केन्डेल स्टिकनि मिनिं अके अब्ला जों दाना थांनोसै जों दाना केन्डेल स्टिक मोनसे इन्ट्रेस्टिं केन्डेल स्टिक जों लालायनोसै अके जों दाना मोनसे केन्डेल स्टिक लाबोनि जों दिनै जायनि सोमोन्दै सावरायगोन बे केन्डेल स्टिकखौ आङो लानानै फैनि जोङो सावरायगोन नैबे केन्डेल स्टिकनि सोमोन्दैसो नैबे केन्डेल स्टिकनि सोमोन्दै बे केन्डेल स्टिकनि मुङा जाबाय हेमार गोसोआव लाखि हेमार माने हाथुरा जों जे खामानि मावग्रा मिस्ट्रिफोरा लायो बे हाथुरा जों बयबो मिथिगौ बे हेमार ओमफ्राय नैबे गोजा गाबनिखौ हेंगिं मेन होननानै बुङो खिन्थु मोननैबो एखेयानो नुनायाव एखे कालाराल' डिफारेन्स खिन्थु नैबे गोथाङानो जा बा गोजा गाबनियानो जा बेनि खामानिया एखे नै नुनायाव हेमार बायदिब्लानो जायो बियो आरो बियो मा ए बुलिश केन्डेल स्टिक बे केन्डेल स्टिकआ जुदि मार्केटनि डाउन ट्रेन्डआव सोमजियोब्ला डाउन ट्रेन्ड माने ओरैबायदि डाउन ट्रेन्ड नोंथांमोना डाउन ट्रेन्ड माने आप ट्रेन्ड माने मा बेखौ जुदि सोरबा बुजिदोंब्ला आंनि नैबे भिडिअ डिसक्रिप्शन बक्सआव बेनि सोमोन्दै बुजायखानाय दङ लिंक होनाय दङ बे लिंकआव थांनानै नायबानो मिथिगोन बे केन्डेल स्टिकआ डाउन ट्रेन्डआव सोमजियोब्ला बेखौ हेमार होननानै बुङो बेबायदि रोखोमनि बेबायदि नुथायनि केन्डेल स्टिक जुदि
डाउन ट्रेनाव सोमजियोब्ला बेखौ हेमार होननानै बुङो आरो जेब्ला हेमारा बे डाउन ट्रेनाव सोमजियो अब्ला मार्केटआ बेनिफ्राय ओरै गोजौ थांनायनि चान्स जायो थारमाने गोजौ थांनायनि माने चान्स थायो आरो बेखौनो बुङो मा बेखौनो बुङो हेमार दाना हेमारखौ गोसोआव लाखि नैयाव लिरदों आङो when it appears in the डाउन ट्रेनाव बेयो जुदि ओंखारोबा मार्केटआ रिभार्स जायो गाहायाव फैयै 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 नैबे जुदि केन्डेल स्टिकआ क्रिएट जाबायब्ला बे केन्डेल स्टिकआ क्रिएट जाबायब्ला गोजौ थांनो हासिगौ आरो मार्केट प्राइसआ बेबायदि ओमफ्राय बेखौ गोसोआव लाखि बेयाव लिरदों 2 नाम्बाराव नेक्स्ट केन्डेल आफ्टर इट इज कम्पालसरी फर द कन्फर्मेशन किन्तु बे सोमजिबानो जे मार्केट प्राइसआ गोजौआव थांथारगोन बेबो नङा नेक्स्ट केन्डेल स्टिकखौ नायथारनांगोन नेक्स्ट केन्डेल स्टिकआ जुदि बेयो क्लोज बे माने केन्डेल स्टिकनि गोजौआव क्लोज जायोब्ला नेक्स्ट केन्डेल स्टिकआ जि केन्डेल स्टिकआनो जाया मानो बे गोथां जाखानांगोन गोजौ थांनोबा नेक्स्ट केन्डेल स्टिकआ मा जानांगोन बे केन्डेल स्टिकनि नैबे गोजौआव नैबे हेमार केन्डेल स्टिकनि गोजौआव बियो क्लोज जाथारनांगोन अब्लाना मिथिखासै बियो मार्केटआ गोजौ थांखानोसै बे मार्केट प्राइसआ एकदम जोङो दा लाइभ मार्केट जोङो नायगोन लाइभ मार्केटआव माबायदि बियो माने सोमजियो ओके ओंखायनो नै लिरदो कालार डाजन्ट मेटार डाउन ट्रेनाव जेब्ला नैबे हेमार केन्डेल स्टिकआ क्रिएट जागोन बियो गोजा गाबनिबो जानो हानाय गोथां गाबनिबो जानो हानाय बेजों जेबो फाराग गोलैया बियो जि गाबानो जाया मानो बियो डाउन ट्रेनाव सोमजिदोंबा ओमफ्राय नेक्स्ट केन्डेल स्टिकआ गोथां जायोब्ला आरो बे गोथां केन्डेल स्टिकआ जुदि बे हेमार केन्डेल स्टिकनि गोजौआव क्लोज जादोंबा प्राय 80 निफ्राय 90% मार्केट प्राइसआ गोजौ थांखानोसै अब्ला नोङो नैबेयाव बाय खालामनो हाबाय आरो ओमफ्राय स्टप लसखौ नोङो नैबे हेमार केन्डेलनि लवेस्टआव होनांगौ आरोखि स' बे जाबाय हेमार केन्डेल ओमफ्राय दानिया नैखौ बुङो मा हेंगिं मेना मिथिखा बिसोर मोननैजों नुनायाव समान नाथाय बिसोरनि जायगाफ्रा गुबुन गुबुन नैबे जाबाय मा नैबे हेंगिं मेन केन्डेल स्टिकआ बियो आप ट्रेनाव सोमजियो आप ट्रेनाव माबायदि हमना ला मार्केट प्राइसआ ओरैबायदि गोजौ थांबाय थादों आरोखि गोजौ थांनाय समाव जुदि नैबे केन्डेल स्टिकआ क्रिएट जादोंब्ला गोजौथाराव नैबे केन्डेल स्टिकआ हेंगिं केन्डेल स्टिकआ जुदि गोजौथाराव क्रिएट जादोंब्ला ओमफ्राय नेक्स्ट केन्डेल स्टिकआ जुदि बे हेंगिं मेननि गोजौनि क्लोज जानायनि गोजौआव जुदि नेक्स्ट केन्डेल स्टिकआबो जुदि रेड जायोबा नैबे रेडबो जानो हानाय ग्रीनबो जानो हानाय जियानो जा बिनि केन्डेल स्टिकनि नैबे केन्डेल स्टिकनि गोजौआव जुदि रेड कालार नैबे जानानै जुदि नैबेयाव ओपन जानानै नैबेनि लवेस्टआव जुदि बियो क्लोज जायोब्ला नेक्स्ट केन्डेल स्टिकआ नैबे हेंगिं मेन केन्डेल स्टिकनि लवेस्ट नैबे लवेस्ट नङा होमबा नैबे हाइएस्ट नै लवेस्टनि गाहायाव आरो गाहाय बवा जुदि नेक्स्ट केन्डेल स्टिकआ क्लोज जायोब्ला मिथिखा पुरा 80 निफ्राय 90% मार्केटनि प्राइसआ गाहायाव फैथारसिगोन आरोखि जों दा लाइभ माने मार्केटनि चार्टआव जोङो नायगोन नंगौना नङा बे बाथ्राफ्रा गोरोबोना गोरोबा ओमफ्राय बे ओंखायनो लाइन मोननैसो लिरदों नैया when it appears in the uptrend the market reverses बेयो जुदि आप ट्रेनाव थायोबा आप ट्रेनाव क्रिएट जायोबा नैबेयाव क्रिएट जायोबा मार्केटआ नै गाहायथिं रिभार्स लानायनि चान्स जायो आरोखि ओमफ्राय लिरदों नैया नेक्स्ट केन्डेल आफ्टर इट बेनि नेक्स्ट केन्डेलखौ नायथारनांगोन खिन्थु कनफार्मेसननि थाखाय बे केन्डेल स्टिकनि लवेस्टनि आरो लवेस्टआव जुदि नेक्स्ट केन्डेल स्टिकआ क्लोज जायोब्ला अब्ला 80 निफ्राय 90% मार्केटनि प्राइसआ गाहायाव थांनो थाखाय रेडि जाबाय आरो अब्ला नोङो नैबे हाइएस्ट प्राइसआव नोङो शर्ट खालामनो हाबाय आरोखि एबा सेल खालामनो हाबाय आरोखि ओमफ्राय नोङो स्टप लसखौ नैबे हेंगिं मेन केन्डेल स्टिकनि नै लवेस्टआव होनांगोन आरोखि स्टप लसखौ ओमफ्राय मार्केटआ नोंनिया जेसेबां गाहायाव फैगोन अब्लानो नोंनिया बुहुत प्रफिट जालांबाय थाबाय आरो नोङो नैयाव सेल खालामबाय ओमफ्राय नों नै गाहायाव माने
बाय खालामना होबानो जाबाय आरोखि स' जों दाना बेखौ नायगोन नैबे हेमार आरो हेंगिं मेनखौ जोङो एकदम लाइभ चार्टआव नायनि बियो नैबे हेमारा बटमाव क्रिएट जानायनि उनाव मार्केट प्राइसआ रिभार्स लादोंना लायाखै लाइभ मार्केट चार्टआव जों नायनि आरो नैबे हेंगिं मेना एकदम आप ट्रेनाव मार्केटनि टपआव क्रिएट जानायनि उनाव मार्केट प्राइसआ गाहायथिं गोलैदोंना गोलैयाखै एबा रिभार्स लादोंना लायाखै जों बेखौ लाइभ मार्केट चार्टआव जोङो नायनि आरोखि दाना नैबेखौ नाय नैबे 7/14/2023 माने 14 जुलाइ 2023 ओमफ्राय समा जाबाय 6:05 6:05 बेलासिनि मार्केटा दहाय 3 बाजे जोबनानै थांबाय किन्तु दिनैनि नैबे निफ्टि 50 नि नैबे मार्केटनि चार्ट नैबे दाना जोङो बे चार्टआव नायनि आङो जुम इन खालामनि चार्टखौ दिनैनि मार्केटनि चार्टआवनो नोङो नुनो मोनगोन बेबायदि जोङो गिबियाव नायग्रोनि नैबे मोनसेखौ नायग्रोनि जोङो हेमारखौ नायग्रोनि स' हेमारा माबायदिमोन नोंथांमोना खनसेबाव नायनानै ला नैबे जाबाय हेमार जोङो बे हेमार केन्डेल स्टिकखौ गिबियाव नायग्रोनि बे हेमार केन्डेल स्टिकआ डाउन ट्रेनाव सोमजिनायनि उनाव मार्केटनि प्राइसआ गोजौआव खारदोंना खाराखै जोङो बेखौ गिबियाव नायग्रोनि दसे थाना जोङो हेंगिं मेनखौ नायगोन जों दा थांबाय लाइभ मार्केट चार्टआव नैबे निफ्टि 50 नि दिनैनि चार्ट तारिखखौ नाय गाहायाव दहाय दिन्थिखाबाय आङो नै नाय एकदम रोखा रोखा प्रुफ हुबा हुब प्रुफ एकदम प्रुफ नै नाय नैया नैबे मा बे हेमारा क्रिएट जादों एकदम ने डाउन ट्रेन गाहाय फैगासिनो मार्केटा गाहाय फैगासिनो नै गाहाय फैथारबाय नैबे हेंगिं मेन किन्तु नैयाव जों कनफार्मेसन मोनदिया नैबेबो डाबल हेंगिं सरि नैबेबो हेमार ओमफ्राय दाना मोननै हेमार सोमजिदों बेयाव होमबा जोङो नै मोनसे हेमारखौ दोनथ'दो नै सेकेन्ड हेमारखौ नाय सेकेन्ड हेमारनि उनाव नेक्स्ट केन्डेल स्टिकआ मा ग्रीन आरो बियो नै केन्डेल स्टिकनि नै गोजौआव नेक्स्ट केन्डेल स्टिकआ क्लोज जादों अब्ला जोङो बेयाव फाटाफाटि बायनो हाबाय आरोखि एकदम बायनो हाबाय जोङो ओमफ्राय स्टप लसखौ नैयाव होनांगोन आरोखि अब्ला नोङो स्टप लसखौ बेयाव होयोबा नोङो जुदि नैयाव बायोबा नैखिनाव बायोबा नोङो दिनै बुहुत प्रफिट मोनगोन आरोखि नैयाव बायनानै नोङो आरामसे नैफोराव जेरावबो नोङो सेल खालामफिननानै बुहुत प्रफिट लानो हागौमोन आरोखि बे जाबाय दिनैनि एकदम दिनैनि चार्ट बेयो निफ्टि 50 नि ओके नों डेटखौ नायनाय नै गाहायाव नाय नोङो नै गाहायाव नैया 14 जुलाइ नै 14 जुलाइ बे 14 जुलाइनि निफ्टि 50 नि चार्ट दाना जोङो दिनैनि नायबावगोन जोङो दिनैनि 14 जुलाइनिनो बेयो 14 जुलाइनिनो नैबे चार्ट नाय 14 जुलाइनि चार्ट नैखौ नाय नैया डाउन ट्रेन नै डाउन ट्रेन नैया मोनसे हेंगिं मेन सरि बेयाव हेमार सोमजिलायबाय बे हेमारनि उनाव नेक्स्ट केन्डेल स्टिकखौ जों नायनांगोन नेक्स्ट केन्डेल स्टिकखौ नुबाय जोङो नैबेयाव ओपन जादों ओमफ्राय नैबेयाव क्लोज जादों थारमाने नैबे हेमारनि गोजौआव बियो नेक्स्ट केन्डेल स्टिकआ क्लोज जादों अब्ला जोङो कुनु टेनसन गैया जोङो नैयाव बाय खालामनो हाबाय आरोखि बेयाव बायनानै जोङो आरामसे नैबेसिम जोङो प्रफिट लानो हायो आरोखि सब बिन्दास एकदम कुनु भेजाल गैया किन्तु नोंथांखौ बुंखादों आङो बेखिनिखौ रोंनानैनो बहुत रोंबाय आङो शेयार मार्केटाव आङो ट्रेडिं खालामना लाख थाखा आरजिनो हासिगोन न' बेबायदि साननो नाङा मानो होनबा आं नोंथांखौ जास्ट बेसिक बाथ्राखौसो फोरोंदों मालाबा बेबो मिलायनाय नङा मानो होनबा दिनैसिम शेयार मार्केटाव 100% मिलायनाय फर्मुला रावबो दिहुनथ'नो हायाखै ओके भेरि इन्टारेस्टिं दाना मिलायबाय दाना बेनो हुबा हुब प्रुफ दाना किन्तु बे हेमारा गेजेरफ्रावबो जागोन बेनिखायनो नेक्स्ट स्टिकखौ कनफार्मेसन लाखाथारनांगोन हेमारा मालाबा बेबायदि गेजेरावबो सोमजिगोन बियो गेजेराव सोमजिबा बिनि जेबो भेलु गैया जेरैबायदि नैया नैबे नेक्स्ट केन्डेल नैबे केन्डेल स्टिक हेमार बेबोथ' हेमार ना नैया बेबो हेमार किन्तु नोङो नेक्स्ट केन्डेल स्टिकखौ नायबाय नोङो नेक्स्ट केन्डेल स्टिकखौ जोङो एसे जुम खालामना होनि आङो नेक्स्ट केन्डेल स्टिकखौ नायोबा नेक्स्ट केन्डेल स्टिकखौ नायथारनांगोन हेमार नुबानो जाया हेमारनि नेक्स्ट केन्डेल स्टिकखौ नायथारनांगोन हेमारनि नेक्स्ट केन्डेल स्टिकआ नैबे हेमारनि गोजौसिननि इसे गोजौआव बियो क्लोज जानांगोन नाथाय बियो नै नेक्स्ट केन्डेल स्टिकआ हेमारखौनो बारदिया नैया हेमारखौ बारथारना नैसिनिसेयाव बियो क्लोज जाहैथारनांगोन अब्लासो नोङो
हागोन आरोखि आरो नैबे नोङो बे डाउन ट्रेनानो नङा बियो रेन्ज बाउन्डसो आरो रेन्ज बाउन्डआव नोङो बेबायदि हेमार केन्डेल स्टिक क्रिएट जाबाबो सोमजिबाबो बिनि जेबो ओंथि गैया नोंथांमोना बुजिबो जानांगौ भेरि इन्टारेस्टिं आसरित इन्टारेस्टिं आसरित इन्टारेस्टिं स' बेयो जोब्बाय दाना जोङो नायलायनोसै गुबुन मोनसे केन्डेल स्टिक नोंथांमोना बुजिबो जानांगौ क्लियारलि खुनु भेजाल गैया दाना जोङो नायनोसै नैबे हेंगिं मेन केन्डेल स्टिक बे हेंगिं मेन केन्डेल स्टिकआ जाबाय मा मोनसे बियरिश केन्डेल स्टिक बबेना जाबाय बुलिश केन्डेल स्टिकमोन बुलिश केन्डेल स्टिक माने मा माने मार्केटनि प्राइसआ बारायनायखौ फोरमायग्रा केन्डेल स्टिक आरो हेंगिं मेना जाबाय मोनसे बियरिश केन्डेल स्टिक माने मार्केटनि प्राइसआ खमायलांगोनखौ फोरमायग्रा मोनसे केन्डेल स्टिक दाना बेयो जुदि आप ट्रेनाव दै गोसो लाखिनाया बेयो जुदि आप ट्रेनाव क्रिएट जायो ओमफ्राय नेक्स्ट केन्डेल स्टिकआ जुदि बे हेंगिं मेन केन्डेल स्टिकनि लवेस्टआव जुदि क्लोज जायोब्ला अब्ला मिथिखा मार्केटआ माने 80 निफ्राय 90% गाहायाव थांनायनि चान्स दं आरोखि अब्ला जोङो लाइभ चार्टआव जोङो बेबायदि केन्डेल स्टिक नायगिरनि खामानि होदोंना होआखै हेंगिं मेन नायगिरनि नायनाय हेंगिं मेन निउ जादों किन्तु हेंगिं मेन जाबा मा जानो नेक्स्ट केन्डेल स्टिकआ आरो बे डाउन आप ट्रेनाव नङा आप ट्रेनाव सोमजिबासो जोङो माने हेंगिं मेनना खामानि होनायखौ नुनो मोनो दाना जों नायनोसै बेबायदि हेंगिं मेन बबेयाव सोमजिदों बेबायदि हेंगिं मेन आरो बबेयाव सोमजिदों हेंगिं मेन नायगिरनि जोङो नैबेबो मोनसे हेंगिं मेन नायनाय एकदम पारफेक्ट हेंगिं मेन बिराद बरिया एकदम गोजौनिया आप ट्रेन मार्केटआ आप ट्रेन ओमफ्राय नैयावनिया हेंगिं मेन क्रिएट जाबाय कालारा डाजन्ट मेटार कालार इज नट ए मैटर इट मे बी रेड और इट मे बी ग्रीन इट डाजन्ट मैटर टपाव जुदि आप ट्रेनाव जुदि मार्केटनि आप ट्रेनाव जुदि बे हाथ्रि बायदि हेमार होनना बुंलिया बेखौ टपाव सोमजियोबा बेखौ हेंगिं मेनसो होनना बुङो हेंगिं मेन सोमजिदोंनिया ओमफ्राय नेक्स्ट केन्डेल स्टिक नायथारनांगोन दै नेक्स्ट केन्डेल स्टिकखौ जोङो नायबाय नेक्स्ट केन्डेल स्टिकआबो बे हेमारनि लवेस्टआवनो हेमारा जिसनि लवेस्ट मारिदोंमोन बिनि आरो लवेस्टआव जुदि नेक्स्ट केन्डेल स्टिकआ जुदि क्लोज जायोब्ला अब्ला नोङो मिथिखा नैबेयाव जोङो माने बेयाव आरामसे जोङो मा खालामनो हागौमोन सेल खालामनो हागौमोन आरोखि ओमफ्राय स्टप अपसन ट्रेडिंनि बेलायाव जोङो पुट बाय खालामनो हागौमोन आरोखि आरो बेनिख्रुइ मोजां हेंगिं मेन जोङो नायगिरनि बेनिख्रुइ मोजां हेंगिं मेन जोङो नायगिरनि अबेयावबा सोमजिदों खोमा हेंगिं मेन टपावसो नायनांगोन हेंगिं मेनखौ टपाव नैबायदि टपाव नायनाय नैबे टपाव बे हेंगिं मेन नंद्राया बियो हेंगिं मेन नङा बियो हेंगिं मेन नाय टपावसो सोमजियो बियो हेंगिं मेन बहुत सोमजिनाय नुगोन आरो बेल' केन्डेल स्टिक नङा नालाय बहुत केन्डेल स्टिक दङ बेल' सोमजिबाय थागोन बे नङा गुबुन केन्डेल स्टिक जोङो गियान जोङो मिथिनांगोन आङो फोरोंनो नाजाबाय थागोन बेबायदिनो मोनसे दिनै आङो हेमार आरो हेंगिं मेननि केन्डेल स्टिकनि माबायदि बाहायनाय खामानि मावनाय नुनो मोनो शेयार मार्केटनि चार्टआव बेनि सोमोन्दै आङो बुंबाय आरो नेक्स्ट भिडिअ'आव आङो गुबुन केन्डेल स्टिकनि मार्केट एकदम लाइभ मार्केटआव माबायदि खामानि होयो आङो बेनि सोमोन्दै आं भिडिअ लाबोनो नाजागोन नायनाय नैबे मोनसे हेंगिं मेन बे मोनसे हेंगिं मेन खिन्थु बे हेंगिं मेना रेन्ज बाउन्ड मार्केट ना निया रेन्ज बाउन्ड मार्केटआव बेयो खामानि होआ आप ट्रेन जाथारनांगोन मार्केटआ आप ट्रेन मार्केटआव नोङो जुदि हेंगिं मेन नुयोबा प्राय मार्केटनि प्राइसआ रिभार्स लानायनि 80 निफ्राय 90% नोङो मोनगोन आरोखि जोङो बहुत गोबाव जाबाय बेखौ नागिरना मोनाखै हेंगिं मेन नै हेंगिं मेन नै मार्केटआ आप ट्रेन ओमफ्राय नै हेंगिं मेन सोमजिबाय बरिया हेंगिं मेन ओमफ्राय बे हेंगिं मेननि नेक्स्ट केन्डेल स्टिक नायथारनांगोन नेक्स्ट केन्डेल स्टिकआ बे हेंगिं मेन केन्डेल स्टिकआ जेराव क्लोज जादों बिनि गोजौआव माने क्लोज जाथारनांगोन नेक्स्टआ जेराव क्लोज जादों बिनि गोजौआव नेक्स्ट केन्डेल स्टिकआ क्लोज जाथारनांगोन नैबेयाव क्लोज जादोंमोन हेंगिं मेन केन्डेल स्टिकआ ओमफ्राय नेक्स्ट केन्डेल स्टिकआ नैयाव क्लोज जादों ओमफ्राय नैयाव क्लोज जाफैबायनिया अब्ला जोङो बेयाव आरामसे नैबेयाव जोङो
option trading ni बेलायाव put buy खालामनानै एबा stock नि बेलायाव जोङो बेयाव sell खालामनानै आरामसे जों नैफोरसेसिम जोङो प्रफिट बुक खालामनाय आरो नेबाय थायोबाथ' नों नैबे लासे मोनो आरोखि खिन्थु जोङो नैबेसिम प्रफिट खालामनो हायो स' बेबायदिनो गोबां मोनगोन नोंथाङा नाय मार्केटखौ एकदम नोजोर हो सानफ्रोमबो नाय सोलोंनो नाजा आरो बे हेमार आरो माने हेंगिं मेन केन्डेल स्टिकआ माबायदि खामानि होदों खिन्थु पारफेक्ट बुजिना लाग्रो दै नोंथाङा बुजि मोननो नाजाग्रो आं मा बुंदों मोनसेबो बाथ्राया गारजाया बेयाव मोनफ्रोमबो बाथ्राखौ गोसोआव लाखिनांगोन बेनि उनावसो माने ट्रेडिंनि फोथाराव दाना हाबथ'नो नाङा सोलोंग्रो गिबियाव आरो हेंगिं मेननि पारफेक्ट बाहायनायखौ नाय बुजिनानै ला हेंगिं मेना आप ट्रेनावसो खामानि होयो आप ट्रेनाव सोमजिबासो बियो मार्केटा रिभार्स लानायनि चान्स थायो ओमफ्राय नैबे हेमारा जाबाय डाउन ट्रेनावसो क्रिएट जायो आरो डाउन ट्रेनाव क्रिएट जाबासो बे हेंगिं मेना बे हेमारा खामानि होयो बे जुदि डाउन ट्रेनाव हेमारा सोमजियोबा मार्केटा गोजौ थांनायनि चान्स थायो आरो नैबे हेंगिं मेना जुदि गोजौआवनो मार्केट गोजौआव जुदि क्रिएट जायोबा मार्केटा गाहायाव फैनायनि चान्स थायो माने बिसोरो रिभार्सेल कैंडल स्टिक नैबे जाबाय बुलिश कैंडल स्टिक बुलिश रिभार्सेल कैंडल स्टिक आरो नै हेंगिं मेनखौ बुंनो हायो जोङो बियारिश रिभार्सेल कैंडल स्टिक स' नोंथांमोना बुजिनोबा जानांगौ नोंथांमोना बेखौ बुजि मोननाय लोगो लोगोनो ट्रेडिं खालामनो नाङा गोबां बाथ्रा मिथिनो दंबावो स्टेप बाय स्टेप नोंथांमोना आंनियावबो नुगोन आरो गुबुन आंनिख्रुइ माखासे एक्सपार्ट मानसिफोर भिडिअ बानायो बिथांमोननिखौ नोंथांमोना नायनानै सोलोंनो हागोन आरो आंनिखौबो नायनानै नोंथांमोना सोलोंनो हागोन बिदिनो माखासे भिडिअ दङ नैबे भिडिअ डिसक्रिपशन बक्सआवबो माखासे भिडिअ दङ बे भिडिअफोरखौ नायनानै नोंथांमोना सोलोंनो हागोन स' इयुनाव लोगो मोननाय मिजिं आरो गुबुन मोनसे टपिकनि सायाव गोदान भिडिअजों नोंथांमोनजों फिन लोगो मोनफिननाय मिजिंजों दिनै बेखौनो दोनथ'नोसै बाय बाय सि इउ नेक्स्ट